होलाय जाय न'आव जिसु दं दसे रंजानाय हायो ना नोंथाङा हायोना हायो हरनानै होलाय जिसु दं दसे रंजानाय दसे रंजानाय दसे रंजानाय जोंनि न'आव जिसु दं दसे रंजानाय जिसका घर में यीशु है कितना आनंद है कितना खुशी है क्या आप लोग सब चाहते हो यीशु आपका घर में हो और हमेशा हमेशा के लिए खुशी पाए मा नोंसोरो हास्थायो जिसु ख्रिस्टखौ जोंनि न'आव गावबागाव न'आव थाजानो आरो अरायबो गोजोननायखौ मोननो दिनै बेखौ बिनि दर सौनायखौ खोनासं आरो बेखौ हाबनो हो अरायबो गोजोननायखौ मोननो हागोन खिन्थु सायख'नांगौ नोंथांनि इच्छा जिसुखौ बरायनो ना बाहेरायाव दोननो जोङो नायबावनि नैथियाव जोङो नायबाय जायहा नम्र खालामो सखिय बायदि जायहा गावखौ नम्र खालामगोन बिनि न'खराव आशीर्बाद थागोन गोजोननाय थागोन नम्र खालामगोना नोंथांनि सायाव नोंथाङा नम्र जागोन ना दुथां जागोन सायख'नांगौ नै नाम्बाराव जों नायनि बाइबेलाव बुंनाय जाहैबाय आंजों लेंहरजानाय मानसिया गाव सोरबा प्रार्थना खालामोब्ला आङो बिनि पापखौ सोरगोनिफ्राय खोनासंनानै निमाहा होगोन दिनै जोङो मिथिनो मोनगौ more prayer more power less prayer less power no prayer no power बेसेबां आरज खालामगोन एसेबांनो बोलो मोनगोन एसे आरज खालामगोन एसे बोलो मोनगोन आरज खालामनाय नङा बेनि गुबुननिफ्राय जेबो बोलो मोननाय नङा नोंथाङा आरज खालामनो ना खालामा सायख'नांगौआ नोंथांनि दिनै बाइबेला जोंनो फोरोंदों गांनैनि थुस्लायनाय गियान पासगा सत्रबदाव pray without ceasing लगातार प्रार्थना करो जेब्लाबो आरज खालामफ्लायबाय था माथिआव बुंनो जाहैबाय माथि 26:41 पदाव watch and pray जागे रहो और प्रार्थना करो सिरि मोननानै था आरो आरज खालाम Let you enter into temptation. जाहाथे नोंसोर आनजादाव गोग्लैयै बायदि बे बुंनाय रावा जाहैबाय जिसु ख्रिस्टआ गेतसेमानि बागानाव प्रार्थना खालामनाय समाव गावनि सोलोंसाफोरखौ बुंदों समयसाया जोंनि मोखाङाव सौफैगासिनो दङ आनजादा जोंनि मोखाङाव सौफैगासिनो दङ आरज खालाम सिखांनानै था आरो आरज खालाम जाहाथे जों रावबो आनजादाव गोग्लैयै बायदि इसोरा मोनसे अपसन होदों आरज खालाम जाहाथे आनजादाव गोग्लैया बे सोलोंसाफ्रा आरज खालामदोंमोन ना बिसोरो उन्दुनोसो ओंखारदों उन्दुबायसो थादों जेब्ला समयसाया सफैदों बे समयसाखौ बिसोरो बारग'नो हायाखै फिथरा राग जोंनानै सासे जिसुखौ हमनो फैनाय खेलानि खोमाखौ ख्लाब दानख्लाबदों बिसोरो आरजजों नेनानै थायोमोनब्ला बेबायदि समयसानिफ्राय बिसोरो बारग'नो हागौमोन बेनिखायनो प्रभुआ बुंदोंमोन नोंसोरो आरज खालाम समयसा फैगासिनो दङ जाहाथे आनजादाव गोग्लैया आरज खालामोब्ला जों आनजादाव गोग्लैया आंनि अनजाग्रा ख्रिस्टु लोगोफोर जों जेसेबां आरज खालामो बिदिनो जों बोलो मोनो जोंनि न' खाथियाव सासे मुस्लिमा बुहुदजों हमजादोंमोन जेब्लाबो हमजाबाय थायो आरो जेब्लानो बुहुद हमो बे मोना मोना खारलाबायनानै आंखौ रायलाबायहैयो स्कुलनि प्रिन्सिपाला आंखौ बुदों स्कुलनि प्रिन्सिपाला आंखौ बुदों ओमफ्राय बुहुद हमजाब्लाल' बे बाथ्राखौ बुङो बिनि बाथ्रानिफ्राय आं मिन्थिनो मोनबाय जों बुहुदफोरनि थाखाय आरज खालामनानै प्रार्थना खालामोब्ला बिसोरनि मोदोमा सायो बेनिखायनो बेयो बुदों होननानै बुङो सानसेखालि समाव जों बोराय बुरै आरज खालामनो थांदों हरावहाय बिनि फिसाया आंखौ फनजों लेंहरदों खाथियावनो बे गिर्जाबादि जेब्ला फन हमदों ओइ नों उमुखखौ लेंहरनो नागिरदोंना होननानै बियो बुंदों दा लेंहर बेखौ बियो आंखौ बुयो बिनिफ्राय जबरदस्ति लिंहरबाय
बेखौ मानो लेंहरनांगौ होननानै रायदों फिसाइखौ। बे दानो आंखौ बुफैगोन। बेनाव गांथाम बाइबेल दं, आंनावबो गांथाम बाइबेल दंखायो होननानै बुहुदा बुंदों। आंनि बाइबेला थारैनो गांथाम आरो बे आन्थिया आंनि बाइबेला गांसे दं बेखौ मिथिया बियो। खिन्थु बुहुदा मिथिगौ। बिनि बाइबेला गांथाम, बिनि बाइबेला खामानि गैया। आंनि बाइबेला आंनाबो गांथाम दंखायो, बेखौनो गांसे लानानै फराय फिसाइखौ बुंदों। अब्लाबो लेंहरजानो बायो। अब्लाबो थांनानै आर'ज खालामहैबाय। नो प्रेयार नो पावार, प्रार्थना गैयाबा बोलो गैया। आंनि बुरैया थांनानै बुंहैदों, नों जिसु मुंनि मुङै खार सैतान होनना बुंहैदों। बे बुहुदा बुंदों दे, नों सोर आंखौ होखारनोलाय? नों सोर? दानो नोंनि गोदोनानि थैखौ, नोंनि गोदोनाखौ अफंनानै थै लोंगोन आं। बेबायदि बुंदों। आंनि बुरैया गिदों। बेनिफ्राय जिसुनि मुं लानानै बुंदों आं, आंनि बोलोजों नङानो खिन्थु मोनसे मेथाइया दङ, ना सबल से ना शक्ति से पर तेरी आत्मा की द्वारा। बोलोजों नङा, शक्तिजों नङा, नाथाय बिदि आत्मानि गेजेरजों, बेनि आत्मानि बोलोजों ए पाहाड़ हट जाएगा, बे हाजोआ दावथ्रोदगोन। दा बे बाथ्राखौ लानानै आङो बुंदों, बुरैखौ फैगोन, जोंनि पापफोरखौ सिमान खालामग्रोनि। पाप सिमान खालामग्रोबाय। जोंनि पापफोरखौ सिमान खालामनो होगोनो सैताना खाबु होनोआ। आर'ज खालामबानो होनलाबायनानै बुलाबायनो नागिरो। आर'ज खालामनायनि उनाव सोंबाय, नों सोर? आं बागमारानि होननानै बुंदों। नों बेनाव मानो फैदों? आं बेखौ जानो लुबैदों। बे बुंबाय, नों आंखौ मानो डिस्टार्ब खालामबाय थायो? गोबाव बार जाबाय। आं जेब्लानो बेखौ लांनो फैयो अब्लानो नों आंखौ डिस्टार्ब खालामो। आं बुंदों, नों मिथिया नामा बे आन्थिनि जिबनखौ 2000 बोसोरनि सिगां प्रभु जिसु ख्रिस्टआ गावनि गोथार थैखौ कालभारि क्रुसाव बोहैनानै बिनि जिबनखौ बायदों? नोंहा बिनि सायाव मा अधिकार दङ? बे बुंदों, आं बे बाथ्राखौ मिथिगौ, अब्लाबो आङो बेखौ जानो लुबैयो। आं नोंखौ दानो जिसु ख्रिस्टनि मुङै हुकुम होयो, नों दानो बिनिफ्राय ओंखारलां, नङाबा नै दानो जिसु ख्रिस्टनि मुङै खानोसै। आं थांनोसै, आंखौ जिसु ख्रिस्टनि मुङै दाखा होनदों। आरो बिदिनो थाबाय थायो। आरो नों दाबो थांबावाखै नामा? नै खानोसै जिसु ख्रिस्टनि मुङै। औ, आंखौ दाखाथार, आंखौ दाखाथार, आं थांखानोसै। बेबायदिनो बुंदों। दा आंनि बुंनो लानाय ओंथिया जाहैबाय, बे बाथ्राखौ बुंनो लानाय ओंथिया जाहैबाय, जोङो जेसेबां आर'ज खालामगोन प्रभुनिफ्राय एसेबांनो जों बोलो मोनो। आर'ज खालामाब्ला मासे सैतानाबो नोंथांनि बुंनाय रावाव खोमोन दोंसेबो मावनाय नङा। बरंस बियो बुंगोन। बै समावबो पलनि समावबो बुंदों, आङो पलखौबो मिथिगौ, आङो जिसु ख्रिस्टखौबो सिनायगौ, नोंसोरलाय सोर होनना बुङो ना? गोसोआव दङ बे बाथ्राखौ। पलनि समावबो आं पलखौ सिनायगौ, आं जिसु ख्रिस्टखौ मिथिगौ, नोंसोर सोर आंखौ होखारनोलाय? बे घटनाया जोंनि जिबनावबो जादों। आरो सानसे समाव बे आन्थियानो सानावनो हमजाबावबाय। पास्टर दिपकखौ लाना फैबाय, नेपालि पास्टर, बिनि हिन्जावाबो फैफादों। बुंबाय, नोंसोर आंखौ होखारनो फैदोंना? आंनिफ्राय नोंसोर गाज्रिसिन होनना बुंबाय। साथाम साब्रैसो दंमोन, दोर गिनानै ब्लद खालामजोबबाय। माला खालामगोन सानलांसै। प्रार्थना गैया। माबायदि जोंनि ख्रिस्टान जिबना माबायदि बेलाय? प्रार्थना गैयि जिबन। मासे बुहुदाबो ओइ नों सोर होननो हानाय? बाइबेला बुंदों, नों जेसेबां प्रार्थना खालामगोन एसेबां बोलो मोनगोन। सानसु फरायनानै गावखौ जिर' खालामगोन, इसोरा नोंखौ हिर' बानायगोन। नोङो गावखौ इसोरनाव थायालासे हिर' देखायगोन। आंसो नोङो ख्रिस्ट'नि सिगाङाव जिर'। आं बे प्रार्थना गैयै जिबननि बिसय बुंबावनो हास्थायनोसै। जायगाखौ आं खोन्थाला, असनमान जागोन। दाबसे जायगायाव सासे मानसिनाव
हाबाखौनो हाबदों रियेल घटना बोसोरनैसोल' सिगां जों ख्रिस्टियानावनो हाबदों गुबुनाव बिनिफ्राय बुंबाय बेबो फालकनि फिसाजोनावनो हाबदों फालकनि फिसाजो दाना बियो फैनानै बुंफैबाय बे फालकनि फिसाजोखौनो बुंबाय आं उमुखखौ हाबा खालामनो फैदों जाफैबाय दाना ओमफ्राय बिसोरो होखारबाय खारा जबरदस्ति सासे फालकआ गावनि फिसाजोखौ बुहुदनो हाबा होनांबाय बेसेबां असनमान हाबा होनानै दाना साननै थादों बे बुहुदा साननैना सानथाम बिनि उनाव नों माला थांबावनांगौ आं थाङा आंखौ बै दालांसिम दोनलां होमब्लासो आं थांगोन मण्डलिनि सासे बेक्तिया बे मानसिखौ दोनलांनांबावबाय दालां मा जिबन बेलाय माबायदि ख्रिस्टियान बेलाय नोंथाङा बबेयाव गिर्जा हाबदों माबायदि आरज खालामदों मासे सैताना गोसोबायदि नोंथांनि न'खराव खालामनानै थांनो हानाय आंहा हाबा खालामनो फैदों होनना बुंनो हाबा खालामना होनांदों आंखौ बैसिम दोनलांनांदों इसोरनि बोलोआ बबेहाय सैतानजों बेबायदि बाहायजानो आंनि अनजाग्रा ख्रिस्ट सिबियारि लोगोफोर बाइबेला बुंदों आंजों लिंहरजानाय मानसिफ्रा आं नम्र खालामोब्ला आरो आरज खालामोब्ला आङो बिसोरनि बिनायखौ सोरगोनिफ्राय खोनासंगोन दिनै जों ख्रिस्टजों लिंहरजानाय मानसिफ्रा गावखौ नम्र खालामनानै आरज खालामोब्ला मासे बुहुदखौ होखारनायाव जों जिसुनि मुङै बुङोमोनब्ला अ सैतान नों खार जिसुनि मुङै होनोमोनब्ला बेयो थोर मावगौमोन आं जेब्ला हिमाचल प्रदेशआव दंहैयोमोन हिमाचल प्रदेशनि चाम्बा आं आसामाव बेसेबां मिनिस्ट्रि मावदों फुरा हिमाचलाव आं मिनिस्ट्रि मावदों होनब्लाबो जायो आरोखि दा बे जायगायाव 21 बोसोरनि बुहुद हमजानाय मानसि दङमोन बे मानसिया 21 बोसोरनि बेखौ एकदम आथिंखौ ओरै खेबजोबनानै दोनदों बुहुदा गोथाङै थाबायो साख्रियावला बियो बिनिफ्राय बियो गाव बोरै मिन्थिखो गावजों बुहुदजों हमजानाय बेनिफ्राय जोङो मणिपुरि सासे आं आसामनिफ्राय आरो केरेलानिफ्राय सासे पास्टर बेखौ जों आरज खालामहैयो जों सोङो आरज खालामनायनि सिगां नों जिसु ख्रिस्टखौ नाजावो ना औ नों जिसु ख्रिस्टखौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै नाजावगोन ना औ जिसु बुंलाय जिसु दाना दे बिदिबा आरज खालामनि दे मेगन मोनसिगोन जेब्ला जों आरज खालामो जिसु ख्रिस्टनि मुङै बियो लासैनो बेबादि जालाङो दसे समनि उनाव ओरैबादि जालाङो ओरैबादि होखावो माने थानो हालायै बियो होखावो जिसु बुंबाय आं बुंनो हाया बिनि मुंखौ नों जिसुखौ नाजावो ना नाजावा आं नाजावा बेनिफ्राय आमेन होननानै बुङोब्ला बेयो बिराद बादि होखावो लासै नम्र लासै जानानै बेयो मोजां जाफिनो नोंथ' दहाय बुंदोंमोन ना जिसु ख्रिस्टखौ नाजावो जों प्रार्थना खालामनाय समाव नोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावो ना नाजावा होननायाव आं नाजावा होननानै नों मानो बुङा होमब्ला आंखौ मोदायफ्रानो बुंनो सम होआ आंनि मोदोमखौ ओरैबादि खामग्लि होयो आलौजोबहोयो आंनो बुंनो समखौनो होआ होननानै बुङो 21 बोसोरनि बुहुद हमजानाय माबसे दं बेनि बुहुदाबा बेनावबा माबसे दङ बिराद बोलो गोरा दा आरज बाइबेला बुंदों आरज खालामोब्ला बुहुदफ्रा गियो खिन्थु जों बे बुहुदखौ होखारनायनि सिगां आं डाइरेक्ट बेंगालराव थांनो गोनां जादों खारना जाहैबाय बेबायदि आङो बे समाव 20 बोसोर ना 21 बोसोरल'मोन 22 बोसोरल'मोन दा बे समावहाय सासे पास्टरा गावनि फिसाजोखौ आंनो जासिलायबाय नों हाबा खालामनांगौ होननानै आङो बे समाव 20-21 बोसोरल' 35 बोसोरनि हिनजावखौ आंनो जासिबाय 35 बोसोरनि हिनजाव आं होनबाय आंनो गोरिब न'खराव बिराद गोरिब नों आंजों थांनानै माइ गायनानै जाहैनो हागोन मा नांगौ नोंनो गारि घरा नांगौ होनबाय जालालै बे सानबाय आं अखा थफ्ला थफ्लि बोननानै
दिल्लीनिफ्राय बेंगालर हरसेबो थायाखै आङो बे बुहुदखौ होखारनांगौबा बुहुदखौबो होखारबोनो हायाखै बे आं एसे बाहेरायाव थांबाय दे जोंनि जिबनाव प्रार्थना नांगौ प्रार्थना गैयाब्ला जोंनाव प्रभुनि बोलो थाया बाइबेलाव बुंदों आंजों लेंहरजानाय मानसिफ्रा गावखौ नम्र खालामनानै आं आरज खालामोब्ला होननानै बुंदों आरज खालामगोन नोंथाङा आरज खालामगोन ना खालामा बे बोलोखौ नाजावगोन ना नाजावा आरज खालामोब्ला बे बोलोखौ मोनगोन खालामाब्लाबा बुहुदा नोंखौ उल्था सिगिफिनगोन नंगौना नङा ना जायफ्रा प्रार्थनायाव दुरबल गुबुन हमजानायखौ खाथियाव दाथांगा नोंखौब्ला जारला दं जों आरो नायबावनि हेजिकिया राजाया गांनैनि राजा द्वितीय एकनिफ्राय 6 पदाव जों नायब्ला नुनो मोनो बियो थैनोसैमोन जेब्ला बियो गावखौ नम्र खालामनानै इसोरनियाव प्रार्थना खालामदों मिथिगौ मा जादों सोरबा बुंनो हागोन ना मा जादोंमोनलाय हेजिकिया राजा सोरबा बुंनो हागोन ओरैनिफ्राय बे थैनोसैमोन नोङो थैसिगोन होननानै बुंखाबायमोन इसोरनि जिउआ नाथाय बियो नम्र खालामनानै गावखौ इसोरनियाव गथायनानै प्रार्थना खालामदों बिनि जिबनखौ इसोरा 15 बोसोर फोलावफिनदों वा हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो बाइबेला जोंखौ बुंदों आंजों लिंहरजानाय मानसिया सोरबाया गावखौ नम्र खालामनानै प्रार्थना खालामोब्ला बिनि बिनायखौ आं सोरगोनिफ्राय खोनासंगोन आरो पापफोरखौ निमाहा होगोन हेजिकिया राजाया निमाहा मोनदों आरो बिनि जिबना 15 बोसोर लावबावदों संसाराव 15 बोसोर थानो हादों प्रार्थना नायबावनि आं बारा गोबाव बुंनो हासै आरो नै बुंबावबाय आंजों लेंहरजानाय सोरबाया गावखौ नम्र खालामनानै प्रार्थना खालामोब्ला आंखौ नागिरोब्ला आरो गाज्रि लामानिफ्राय गिदिंफिनोब्ला आंनि बिनि पापखौ सोरगोनिफ्राय निमाहा होगोन अब्लाथ' जों लिंहरजानाय मानसिफ्रा दासिमबो जोंनि गेजेराव गाज्रि दङ नामा पापावनो गेलेनानै दङ नामा जुदि जों लिंहरजानाय मानसिफ्रा दिनै पापाव गेलेनानै गैयामोनब्ला नैबे बाइबेल पदखौ जोंनि थाखाय दरखार नङामोन आरो इसोरा गावनि मानसिफोरखौ लिरहोनाय नङामोन अब्ला जों लिंहरजानायफ्रा आं बुजिनो मोनबाय जोंनि गेजेराव दाबो गाज्रि गोसो आखुनि दङ गाज्रि आखुनि मानसि दङ बेनिखायनो बाइबेला जोंखौ बुंनो गोनां जादों आंजों लेंहरजानाय सोरबाया गावखौ नम्र खालामनानै प्रार्थना खालामनानै गाज्रि लामानिफ्राय गिदिंफिनोब्ला जों गिदिंगोन ना गिदिंफिनोब्ला गिदिंगोन ना गिदिङा सायख'गोना नोंथांनि डिसिसनखौ नोंथाङा लादो चॉइस इज योर्स whether you turn back or not गिदिंगोन ना गिदिङा गिदिंगोन ना गिदिङा बे नोंथांनि खिन्थु बाइबेला बुंदों गिदिंफिनोब्ला नायनि दे सासे लुकासनि 15 पदाव जों गोमानाय फिसाज्लानि सोमोन्दै नायोब्ला नुनो मोनो गोमानाय फिसाज्लाया गावनि धोन सम्पतिखौ लानानै न'खरखौ गारनानै बे गोजान देशआव थांनानै जाग्लुं लुंग्लुं गोसो बायदि खालामनानै बियो हावरिया जाहैदोंमोन बिनि गाननाय सिफ्रा थेलेब फेथेब जाबायमोन बिनि मोजां महरा नायजालामोन ना असाइस जाबायमोन जोबनायाव जों नुनो मोनो बियो अमा गुन्दै जानो गोनां जाबायमोन बाइबेलाव बुंदों आंजों लेंहरजानाय मानसिफ्रा गाज्रि लामानिफ्राय गिदिंफिनोब्ला आं बिसोरनि बिनायखौ खोनासंगोन आरो पापखौ निमाहा होगोन बे अमा गुन्दै जानाय बेक्तिया गावदि अमा गुन्दै जानांबाय गावनि अबस्थाया गाज्रि जालांबाय बेखौ मिन्थिनानै बियो ओहो जानो नंला आं आफानियाव थांफिननोसै आफानियाव बेबायदि आं मोजां मोजां जानाय मोनजायोमोन दाहोना रुवाथि दङमोन आंहा जेनिबो आंखाल गैयामोन आं दिनै आफानि बोसोनखौ नागारनानै आफानि खोथा बादि सोलियालासे आंनि गोसो बादि सोलिनानै आं दिनै फैबाय दिनै आं बेबायदि अमा गुन्दै जानो गोनां जाबाय ओहो आं आफानियाव थांफिननोसै बियो उन दाहा खालामनानै गाज्रि लामानिफ्राय बे बिफानियाव गिदिंफिनदों बाइबेलाव जों नायोब्ला नुनो मोनो जोंनि बिफाया जोंखौ जेब्लाबो नेबाय थायो
बे गोमानाय फिसानि बिफाया जे लामाजों ओंखारलांदोंमोन बे लामाजों बियो जेब्लाबो नाहारनानै दङमोन बे आंनि गथ'आ माला फैफिनगोन बियो बेखौ लामा नायनानै दङमोन। दिनैबो जोंखौ जोंनि बिफा इसोरा लामा नायगासिनो दङ। जोंनि सोरबा सासेया गोमादोंब्ला गाज्रि लामानिफ्राय गिदिंनानै फैफिननो बियो लामा नायगासिनो दङ। जेब्ला बे गोमानाय फिसाज्लाया न' खाथियाव बिफानि खाथियाव सफैदों फिफाया बेखौ मुगैदों नामा? नोङो नोंनि मोननांगौ सम्पतिखौ लानानै थांजोबखाबाय नोंहा दा न'खराव जेबो सम्पति गैला जा दङ बे नोंदानिसै नोङो थांफिननो आं नोंखौ सैया होननानै बुंदों नामा? नङा, बिसोरो अननायजों बिफाया फिसाखौ गोमादों आरो बुंदों अर्डार होदों आं गोख्रैनो गुबुन मोसौखौ सिथारहैदो जुनार सिथारहैदो रंजानानै भज खुंदों। दिनै जोंनि सोरबा सासेया बेबायदिनो गाज्रि लामानिफ्राय गिदिंनानै फैफिनोब्ला बाइबेलाव जोङो नुनो मोनो सोरबा सासे उन्दै गथ'आबो थाबाव जिउ गारनांनायखौ जोंनि बिफा इसोरा हामजाया बेहा गोजोननाय बेयाव गैया। गासिबो सुबुङा बासायजानायाव बेहा रंजानाय दं। जोंनि सोरबा सासेया दिनै बेबादि गाज्रि लामानिफ्राय गिदिंनानै फैफिनोब्ला बाइबेलाव बेबादि लोगोफोर बियो सोरगोआव रोजा रोजा आरफफोरजों रंजायो। जों सोरबाया दिनै गाज्रि नायनाय रायनाय होननायफोरजों जानाय लोंनायफोरजों बेबायदिनो ख्रिस्टनिफ्राय गोजानाव दङब्ला बाइबेला जोंखौ बुंदों आंजों लिंहरजानाय मानसिया जुदि गावखौ नम्र खालामनानै आरज खालामनानै गाज्रि लामानिफ्राय गिदिंफिनोब्ला आं बिनि पापखौ निमाहा होगोन आरो बियो सोरगोआव माबायदि रंजागोन बिनि रंजानायखौ जों मिथिनो हाया। सोरबा मोनदांदोंना जों बिमा बिफाया मिथिगौ जेब्ला जोंनि मण्डलियाव सासे मानसिया बेबायदिमोन बियो जानाय लोंनाय सोबनायजों गब'फबबायमोन जेब्ला बियो बेबायदि गिर्जा सिंहासन खाथियाव फैनानै क्षमा लादों आङो जिबनाव ख्रिस्टखौ नेवसिबायमोन जानाय लोंनायजों गब'नानै आं थाबायमोन आं दिनै नोंथांमोन बयनियाव निमाहा बियो नोंथांमोना आंनो निमाहा होयोब्ला सोरगोआव थानाय आफा इसोर आंखौ निमाहा होगोन होननानै जेब्ला बुंदों बे समाव बिनि बिमा बिफाया थानो हायाखै। रंजानानै मोदै बिसोरो फसरदों। दुखुनि नङा रंजानायनि मोदै बिसोरो फसरदों आरो बियो सायख'दों आं दिनै गोजोननाय मोनबाय आंनि फिसाज्लाया बेबायदि गाज्रि लामानिफ्राय गिदिंफिनबाय हालेलुया प्रेज द लर्ड होननानै बिनि बिमा बिफाया रंजादों। मोदोमनि बिमा बिफा जुदि जों दिनै जोंखौ दाग्रा जोंखौ गोथार हां होग्रानि सिगाङाव गाज्रि लामानिफ्राय गिदिंफिनोब्ला माबायदि रंजागोन बेला जों मोनदांनो हादोंना? दा नोंथाङा आंनि रावखौ बुजियाखै दाबो? बुजिदोंना? आंनि खाब्रां रावखौ दा खोनासंदै बाइबेला दिनै जोंखौ मा बुंनो हास्थायदों अननानै बेखौ खोनासं। दिनै बाइबेला जों बयखौबो गाज्रि लामानिफ्राय गिदिंनानै फैफिनजानो लुबैयो। बेनिखायनो बे गोमानाय फिसाज्लानि सल'खौ बाइबेलाव लिरनाय जादों। बियो जोंखौ जेब्लाबो लामा नायनानै थायो। जोंनियाव बेबायदि गाज्रि दङ। आं मोनसे उदाहरन होनानै फोजोबनोसै। उन्दुनो ओंखारबायना? ओंखारबाय दा? आं फोजोबथारनायसै दे गोसो बादि उन्दुहैदो खिफि गलायनाय उन्दुहैदो नोंसोर दसे उनाव दे। दा जोंनियाव बेबादि गाज्रि दङ। मोदोम हिसाबै जोङो बे मण्डलिनिफ्राय मोदोम हिसाबै जोङो गोजानाव थाङाखै खिन्थु आत्मिक हिसाबै जोङो बिफा इसोरनिफ्राय गोजानाव दङ मण्डलिनिफ्राय गोजानाव दङ। मोदोम हिसाबै जोङो खाथियावनो दङ जानो हागौ। बेबायदि जोंनियाव गाज्रि गोसोनि आखुफोर दङ। मोनसे उदाहरन होनानै आं फोजोबनोसै। मोनसे जायगायाव सासे बिफा आरो बिनि फिसाज्ला दङ दै। माने बेखौ बर' रावै मा होननांगौ जाखो? जेरै आंनि आफा आं आंनि फिसा दै आफा आं आंनि फिसा। दा बे फिफाया आं बेखौ बुंनोसै बिबौ बे गथ'नि बिबौखौ आं बुंनोसै बिबौआ बोरायबाय फिफा आरो फिसाला बिसोरथ' एकदम सेंग्रा बिबौआ बोरायबाय
बोरायब्ला माबायदि जायो मिथिगौ? सोरबा खोन्थानो हागोन बोरायबा माबायदि जायो? गेलेब गेथेब बुजियो, नंगौना नङा ना? एकदम गेलेब गेथेब जायो, मानसिफ्रा मुगैयो आरो बिसोरो मावनो दांनो हाया हाया जायो। आरो जों ख्रिस्ट'खौ मोनै सुबुंफ्रा बिसोरखौ मा नुयो? जागारनाय नुयो, नंगौ नङा? जों जागारनायसो नुयो। दा बे बोराया बोरायबाय, थखन लानानै थाबायबाय, लेथ्रा जाबाय, खिगु हासुगु जाबाय, साब सिखोन थानो हाला, बिहामजोआबो नाया, फिसालायाबो सैला, बेबायदि जाबाय। जोबनायाव नुबाय बे बोरायाथ' खामायनोबो रोंला, दामायनोबो रोंला, जागारग्राबो जाबाय। मा खालामनांगौ जाखो दानालाय? सिन्था खालामबाय बोरायनि फिसालाया, सिन्था खालामबाय जानाय नंला, बेखौ होखारहरनोसै। इसेबां गियाननि बाथ्रा ना, बिराद मोजां। बोरायखौ दोननानै माथो लाबबाव, जागारनोसै, होखारहरनायसै। बिराद मोजां सानदों बियो, होखारनायसै दाना। बिसोरनाव मासे गराय दङमोन। फिसालाखौ बुंबाय, बाबु नोम्बौआथ' बोरायबाय, मावनोबो हाला दांनोबो हाला, बेखौ मा खालामनांगौ जाखो? आं होखारहरनो सानबाय। थां बै गरायनो फिनाय सि बोरायखौ लाबोदो, बे सि बोरायखौनो हरनानै नोम्बौखौ न'निफ्राय होखारहरनोसै, जाहाथे जों सुखु गोजोनै रायजो जानो हायो, जोंनि थाखा फैसाफ्रा एसे बासायो। दाना बे उन्दै गथ'आ गियानिलाय, थांबाय बियो गरायनि सि गांसेखौ थुब्ला खावनै फ्राद बिसिनानै लानानै फैबाय। ओमफ्राय बिफानो, बाबा नै लादो। बिफाया बुंबाय, बाबु बेथ' गरायनि सि बोरायखाबाय, फोनखाबायबो, नों बेखौ मानोथो बिसिखो? गांसेखौ फुरा हरबानो जाबायमोन ना नोम्बौनो। जाबायाखै बाबा, आबौखौ बे खावसे सिखौनो होनानै होखारहरदो, बे खावसेखौ जेब्ला नों बोरायगोन अब्ला आं बेखौनो होनानै नोंखौबो होखारहरगोन। बेसेबां दुखु नांनांगौ जाखो दाना? अब्ला बे मानसिया सिन्था खालामनो हमबाय, आंबोथ' बे कन्डिसनाव थांगासिनो दङ। आं जुदि आंनि आफाखौ हगार हरोब्ला आंनि फिसायाबो आंनि थाखाय एसे आलादा दोनखाबाय हनै माथो, बेबोथ' आंखौ होखारसिगोन। बे गथ'आ बुंदों, आबौनो बे सिखौनो होनानै होखारहरदो। बिफाया बुंदोंमोन, बेखौलाय मानोथो बिसिनानै दोनबावखो? बेखौ जेब्ला नों बोरायगोन आं बेखौनो नोंनो हरनानै आबौनो खावसे हरनोसै, नोंनो खावसे, नोंखौबो होखारहरगोन आं। बे फिसाज्लाया सिन्था खालामना होबाय, आंनि साननायाथ' गोरोन्थि जाबाय, आङो बेखौ जोथोन लानायनि अनगायै, आङो बेखौ नायनायनि अनगायै आं गोरोन्थि सानफ्लांबायना। बे अब्लासो गाबगु खुगु बिफानाव निमाहा बिबाय, बाबा आं जेरैबायदि नोंखौ बेबहार खालामफ्लांबाय, आं जेरैबायदि नोंनि सायाव रागा जोंफ्लांबाय, आं जेरैबायदि नोंखौ जागारगा नुफ्लांबाय, आं गोरोन्थियाव बेबायदि सानफ्लांदोंमोन, आंखौ निमाहा होदो, आं नोंखौ दिनैनिफ्राय होखारला होननानै बिसोर फिसा फिसा गोबानानै गाबबाय। दिनै जोंनियाव बेबायदि गाज्रि आखु दङ। जोङो गोबाङा जोंनि बिमा बुरैखौ जों अननो रोङा, जोंनि गोबाङा जोंनि बिफा बोरायखौ जों अननो रोङा, जों बेखौ जागारगा नुयो, बोरायनाय नुयो, मुगैयो जोङो। खिन्थु बाइबेला जोंनो फोरोङाखै। बाइबेला जोंनो फोरोंदों, आंजों लेंहरजानाय सोरबा सासेया गाज्रि लामानिफ्राय गिदिंफिनोब्ला आं बिसोरखौ बिसोरनि मावनाय पापफोरखौ निमाहा होगोन आरो गाज्रि जानाय हाफोरखौ आं सोखागोन। दिनै डिसिसना नोंथांनि, सायख'नानै लानांगौआ नोंथांनि। बे बिफा बोरायखौ होखारहरगोन ना न'खराव दोनगोन? बिमा बुरैखौ होखारहरगोन ना न'खराव दोनगोन? खिन्थु बेखौ मिन्थिनानै ला, आंबो बोराय जागासिनो दं, आंनि हिनजावाबो बुरै जागासिनो दं, नोंथांमोनाबो बोराय बुरै जागासिनो दं। नोंथाङा दिनै नोंथांनि बिमा बिफाखौ अननो रोङाब्ला नोंथांनि फिसाया नोंखौ बै समाव माबोरै अनगोन? बाइबेलाव बुङो जाहैबाय, आरो गोबां गुनि गियानि मानसिफ्रा बुङो, ससियेल रिप, जैसे करनी ऐसे बरनी। नोङो जे आबादखौ मावगोन बेखौनो मोनगोन, नंगौना नङा? नोङो मोजां मावोब्ला मोजां मोनगोन, नोङो गाज्रि मावोब्ला गाज्रिखौनो मोनगोन।
सायख'नांगौआ नोंथांनि बबे फिथाइखौ नोंथाङा नाजावनो मोजां फिथाइखौ नाजावगोन ना गाज्रि फिथाइखौ नाजावगोन दिनै गोलावथार जाबाय आं इसोरनि बायख'खौ बुंनानै बेयावनो दोनथ'नो हास्थायबाय जों दिनै सोलोंदों जाहैबाय इसोरा आदम आरो हौवाखौ बुंदोंमोन बागाननि फिथाइखौ जायोब्ला गासैनि फिथाइखौ जानो हागोन खिन्थु फांसे दङ जायहा मोजां आरो गाज्रिखौ सिनायहोनो हायो बे फिथाइखौ जायोब्ला थैगोन आदम हौवाया जादों आरो थैदों नोंथाङाबो जानानै आज्ञाखौ उल्लंघन खालामनानै बेबादिनो थैगोन नामा थैनोब्ला जादो थांनो गोसो दंब्ला दाजासै बिनिफ्राय लटखौ बुंदों नोंसोर खारदो हाजो सायाव जायानो नायफिनगोन बेनो अन्थाइनि खाम्फा जानानै थालांगोन लटनि हिनजावा खाम्फा जानानै थालांदों नायफिननायखाय संसारनि सम्पतिखौ लुबैनानै नोंथाङाबो संसारनि सम्पतिखौ लुबैनानै नाहरफिनगोन नामा नाहरफिनोब्ला नोरगआव थांबाय आरो नाहरफिनोब्ला सोरगोआव सहैबाय बबाव थांनो सोरगोआव थांनो ना नोरगआव थांनो गाबोन नोंथांमोननि पास्टरनिफ्राय सोंनानै लादो बेनिफ्राय जों नायोब्ला नुनो मोनो हेजिकिया राजा नोङो थैसिगोन होनदों थैजानो गिनानै बियो आर'ज खालामदों 15 बोसोर बियो लावदों आर'ज खालामो बिनि जिबना लावदों आर'ज खालामोब्ला नोंथाङा बोलो मोनगोन आरो गोबां रोंनो हागोन गांनैनि इतिहास 14 पदआव बुंदों आंजों लेंहरजानाय सोरबाया गावखौ नम्र खालामोब्ला प्रार्थना खालामोब्ला आंखौ नागिरोब्ला गाज्रि लामानिफ्राय गिदिंफिनोब्ला आङो बिसोरनि पापफोरखौ निमाहा होगोन नोंथाङा पाप निमाहा लानो ना पापावनो थैनानै थांनो सायख'नांगौआ नोंथाङा जिसुनि नैथि फैजासिम डिसिसन लाबाय थादो खिन्थु बारा गोबाव दाख्लाम जोंनि मानसिनि जिबना थास'लायनि दै बायदि दानो दङ दानो गैया आं बुंनो हाया आं एथ' बोसोर जोरबावगोन नोंथाङा बुंनो हाया नोंथाङा एथ' बोसोर जोरबावगोन बेनिखायनो जोंनि बे थास'लायनि दै बायदि जिबना बे संसारखौ नागारनायनि थांनायनि सिगांनो मोनसे मोजां डिसिसनखौ लानि जों नोरगआव थांनो ना सोरगोआव थांनो आं गोबाव बुंनो हास्थायाखै नोंथाङा नोंथांनि परिबारजों थानानै फालक पास्टरजों रायलायबाय थादो सोरगोआव थांनो ना नोरगआव थांनो डिसिसनखौ लासै लाबाय थादो खिन्थु बांद्राय गोबाव दाख्लाम दिनैनो जानो उनावबा हांमा थागोन सोरनि बायख'खौ बुंनानै आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय हामबायसै